खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 24 जुलाइ 2020 शुक्रबार। फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज, इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय सुशांत सिंह राजपुतनि गोदान सावथुन दिल बेसेराखौ थारैनो दिनै हटस्टाराव होगासिनो दङ। लोगोसे दाखालि बावै आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन सुशांत सिंह राजपुतनि आत्माजों सावरायदों होननानै। बेखौ नंखाय होननानै 100% नंखाय होननानै माखासे एक्सपार्ट फुजारिफोरा बुंदों। लोगोसे साउथ दिल्लीनि कर'ना भाइरास केयार सेन्टाराव माखासे कभिड केयाराव थानाय हौवासाफोरा सासे 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ गाज्रि खामानि मावखांनानै बुथारनो नाजादोंमोन होननानै फोसावनाय जादों। दा बे जाथायखौ लानानै जोंनि बे इन्डियायाव हिन्जावफोरा बा सिख्लाफोरा जेरावबो सेफ गैया होननानै बुंनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय पाकिस्ताननि ड्रनखौ जम्मु एन्ड काश्मीरनि काठुआ जिल्लायाव मोननाय जादों। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय पाकिस्ताननि ड्रन, बेखौनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला पाकिस्ताननिफ्राय बे बोसोराव खमैब्लाबो 50तासो ड्रन फैबाय होननानै मिथिनाय जादों। लोगोसे कानपुराव मैयाहाय सासे किडनेप खालामजानाय मानसिखौ किडनेप खालामग्राफोरा बुथारनायनि थाखाय कानपुरनि सासे IPS अफिसार आरो 4 पुलिसफोरखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला किडनेप खालामग्राफोरजों बिसोरबो लिंक दंमोन होननानै फोसावनाय जादों। दा बेनिखायनो बे IPS अफिसार आरो 4 पुलिसफोरखौ गभर्नमेन्टआ सासपेन्ड खालामनाय जाबाय। जोबोर मोजां, बेबायदिनो मोननांगौ। दानिया फैदो दिननि माखासे हेडलाइन निउसफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि हेडलाइन निउसआ जाबाय कर'ना भाइरासनि पेसेन्टफोरा जोंनि बे भारत हादराव बांसिन मानसियानो अक्सिजेननि आंखालाव थैनांगौ जादों होननानै फोसावनाय जादों। जोबोद दुखुनांथाव खौरां। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउसआव। गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय सेमसुंआ लन्च खालामबाय 5G स्मार्टफन। 5G सिम लन्च खालामैनि सिगां सेमसुंआ 5G लन्च खालामबायानो। आरो लोगोफोर, जुदि नोंथांमोना मबाइल फन्स, लेपटप आरो माखासे टेकनिकेलनि बागै मिथिनो लुगैदोंब्ला आंनि सेकेन्ड चेनेल टेकनिकेल प्रान्जलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गाहायाव लिंकखौ होना दोन्दों, नोंथांमोना बेहाय थांनानै साबस्क्राइब खालामबाय थां। गुबुन हेडलाइन्सआ जाबाय तामिलनाडुआव सासे 36 बोसोरनि बोराया फेसबुकाव लाइभ फैनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। मिथिनाय बायदिब्ला बे बोराया गावनि जिउखौ कन्ट्रल खालामनो हायैलाय गावनि जिउखौ फोजोबना लादों होननानै फोसावनाय जादों। गुबुन हेडलाइन निउसआ जाबाय एक्युवेट एनसेफेलाइटिस। दहाय फुङाव आङो बेनि बागै भिडिअ खालामखांबाय। बे बेमाराबो जापानिस एनसेफेलाइटिस बायदिनो, नाथाय थाम्फैया आलादा। बे बेमारजों दासिम जोंनि बे आसामाव थैनाया गासै 48 जन जाबाय। बे बेमारा जोबोर गिलु बालु। बे बेमारा जायोब्लाथाय डाइरेक्ट ब्रेनावसो एफेक्ट खालामखायो। दा बेनिखायनो बे बेमारजों बासायनाया एसे गोब्राब जायो। जोंनि बे आसामाव जागासिनो दं, दाबो दासान्दिबो जागासिनो दं। दा बेनिखायनो नोंथांमोनाबो गाव गावनि न'खरखौ साखोन सिखोनै लाखिबानो जाबाय। जुदि नोंथांमोननि बारिफोराव मैलाफोर दंब्लाथाय मैलाफोरखौ साखोन सिखोन खालाम। दै जमाफोर दंबाथाय दै जमाखौ सिबस्रांबानो जाबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो सानफ्रामबो नोंथांमोना आङो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थायो। गाबोन फुङावबो मोनसे भिडिअ फैगासिनो दं, फुंबिलिनि रादाब। फुंबिलिनि थिग 4:30 रिंगायाव। बाय बाय।